Lucky ကိုရီနေမနာဟုံနဟာဘလာထွစီရဝဒုံဝငေနာထိုင်နာထိုင်ရောင်နီပါခောစဖယငေထားရထွားရစေတော်မီတော်နေဟုံနဟာဘလာစစ်စစ်ဘန်ခုမာနီနာ Lucky ရှောमा दिनैथ' गाज्रिखौ फोजोबनायनि सान नाथाय गाज्रिया जोबजोबगोन ना बुहुमनिफ्राय नङा आंखौथ' सोर मोनथि मोननो। Come on, Lucky, नोंथ' आरो दा न'आवसो फैदोंना। So let's enjoy, रंजा आरो हेपि था। बे बहा थांखो बे सैमानि फिसाया? आद' लाखि खोनाथारदों आं। दाना लाखि होननाय खोनाबानो होसोखायोसोलां। मानोना बे सासेल' जाय मेहेरनि सोमोन्दै मोनथिगौनो। लाखि बहा दं बेलाय? अ दाबायदियाव सोरना दम दं आंखौ हमनो? आंखौ दाबायदियाव जाय हमनो हागोन मानिगोन आं बेखौ। मा बे मेलायाव दंफैयो नामा? हो बे लाखि नामा? I know आं सिनाया, बाट लाखि होननाय खोनाबानो बे मानसिखौ नायनो गोसो जायो आं माबायदि। मानोना बे सासेल' अनलि वान जाय मेहेरनि सोमोन्दै मोनथिमारो आरो जाय बिनि डेड बडिखौ थिखाना लागायदों। सोर बेलाय? जुलाफिया बेसे गोथावमोन, नाथाय मा खालामनो, आंथ' हले बायनायाव गैयाना। या बिमानो लांगौमोन आं, नाथाय बिनिखौ लाङालै। आरोथ' बे थुनथुलिनि जुलाफिखौ जासे जाना बखिलांग्रा सिखावा बोरो? आंनो आंनि जुलाफिनि फैसाखौ होखानांगोन, बे हमखागोन आं। बोरो बियो सियाला बहा खारनो हो? बहाथो थांगोन आरिलाय, दाबो फैया। ए, आंनि जुलाफि सिखाव साल्ला, नों बेयावसो दोनखुमायो। नायबाय था एबार, नों नायबाय था, नोंखौबो जुलाफि बायदि गल गल फिदिंनो हायाबा आंनि नामा थुनथुलि नङा। ओइद, नेनो बाबायलै आङो। नोंखौथ' ए। होम? अबे साला बहा खारनोमोन नोङो? बहा खारनोमोन? नै नोंखौथ' हमखाबावबायसो आं। मेरा पैसा दे। फैसा? जुदि नों आंनो आंनि जुलाफि मोनसे जानायनि दामखौ हरा, नोंखौ आं ओरैनो हेगारा। अ नों बिदिबा आंखौ पिछा खालामनानैसो फैबावबाय, फल' खालामदो। अ येस, नोंखौ आं फल' खालामदों। जब तक आंनि फैसाया मोना ना जुलाफि मोनसे जानायनि दामा। अके, मा खालामगोन नोंलाय? Oh my God, honey, आरे। आं मोनथिबायना, मस्रायजोबगोन आं, मस्रायजोबगोन अ। र'ब्रा र', मानिथो एसे आथुर नङा होमबा? नों गला आंजों गला नोङो। दम दं जुदि आंखौ हमना देखाय। आंथ' फैबाय सना, बाय। बुहुमाव माबायदि माबायदि मानसि थामारो दे। नों लाखिखौ हमनो हो सोर मोनब्रा बिलाय? एकदम चिंगम बायदिखा मानसियानो। So what, नोंनि फैसाखौथ' आं होनो हाथ'लालै, सरि। मोनसेल' जुलाफि जानायखौनो इसेबां होसोबाय, क्रेजि हा। बोरो साला पापि सैमाखा बुथिया, बहा थांखो बे आलुआ? आंनि पार्टनारालाय ओमफ्राय बहा गोमाखो? फन हरबाबो हमा जे। होद नों। जौफेजोबखागोन आं दाय मासदिनि। मालै, जुलाफि मोनसेनि थाखाय होसोबाय थाबाय नामा आंखौ? फैसा होआलासे खारदोंना आंनि जुलाफिखौ जानानै नों? आंथ' जेबो मोनथिखाया, दिनै नोंनि खिथुखौ नागारखाया आङो। हे हे, हेलौ, गावआ थगायथारबायदां, आंखौ फसायनायखायसो फल' खालामगासिनो खोमा। नै नोङो एखेबारे खानजुस हा। मोनसेथ' आंनि माबाखौ जुलाफिखौ थावाबो होनदों, बिनि सायाव जाबावदोंबो। बा, फैसाबो बावाखै। फैसा गैयाबा बिदि मोनजालाबायो मालाय खस्थ' खालामना बानायनायखौ। एसेबां थेव थेवलै थोदस लाखि। हा, मा होनदों लाखि? अ बैथिंजायसो दं माथो। ओइ लाखि। रलाय आदा, र' रलाय आदा। हे, मा मुं नोंना? दासो बेयो नोंखौ गाबज्रिनाय बायदि मोनदोंमोन आं। आइसो, गावआ लाजिथाराबो नङासै, सिनायैखौनो डाइरेक्ट नामबो सोंखाबावबायसो। अ, just shut up, okay? जानला मानला दाबुं, आं मुंल'सो सोंदों। नोंनाबो नामा लाखिथ' नङाना? What, लाखि आरो आं? No. So what's your name? Lakshman Narzary. Lakshman, लाखि, लक्ष्मण। No, आं बे आदाखौ होसोलांनांसिगोन। ह, दासो बे बुंथारदोंमोन ना। नाथाय सोरखौ नागिरदों नोंलाय? आंना बे लाखि साला सैमानि फिसा अमा बुन्दा साला मैथा खावब्ला मावजि बुन्दाखौ नागिरगासिनो आङो। नोंखौथ' बाथोथ' बे लाखि नामा बेखौ नागिरग्रोनि आं आलुखौ। लाखि, लाखि, आलु सालानाव फैगौ आं थुनथुलिया नै। मा माथो होनलांखोरा? आंखौसो जाखोना सोरबा बेलेगलै? गोसोआसो मोनथिसिगौ मेहेर, आं माबोरै थांनानै दङ। गोसो जायो जे आंबो दानो नोंनिसिम थांनो आरो बेवहाय थानोबो दसेनि थाखायनो। नाथाय खाफाल गाज्रि, आंथ' थैनोबो रोङा। आफा इसोराबो आंखौ लांनो बायो। आंनि दंनाय मानि जिउखौनो नोंनो होमोन, नांगौबा आंनि जिउखौनो लांमोन। मानो बिदि जोंनि संसारखौ आस'खान्दा खालामखो दे? आं दिनैसिमबो नोंखौ गैला होनना फोथायनोनो हाया। मा गोसोयै बेबायदि फोथायगोन आङो? बिखाया गावजोबो आंना, गोबां दुखु मोनो आङो। नाथाय आं गाबमालाय नों मा खोनागोन? नोंथ' ओरैबायदि जायगायाव थांबाय आंखौ नागारनानै। आंनि रावाबो नोंनिसिम सहैगोन ना सहैला मिथिला। आंनि जोबथा समखौ जेब्लायबो नेना थायो आं मेहेर। बे जिउआव नङाब्लाबो माब्लाबाथ', मानोना बे जिउ मोनसेयावथ' नों फैगोन ना फैला। गोसोआथ' बुङो नों फैगोन खोमादां। मिथिगौ ना, माब्लाबा आं सिमांखौनो मोगथांसो सानफ्लांलाय लाङो आरो नोंखौ गाबज्रिनाय बायदि खोनायो। आं माबा मोनसे सोदोब मोनब्लानो लामासिम थांना नाहरो आङो। नाथाय नङा, बे माब्लाबाबो जानोनो हाला मेहेर। नोंखौ नायनो लुगैब्लाबो, रायलायनो लुगैबाबो आं माब्लाबाबो सेराव मोननाय नंला। आं जोबोद खाफाल गाज्रि जेरावबो। गोसोफ्रा एसे फ्रि मोनदों साननानै नोंनि फट'जोंनो रायलायबायो आङो। मिथिगौ, नोंथ' ना राव बुङो ना आंनि बुंनायखौ खोनागोन। थेवबो आङो नोंजों रायलायनानै दसे समब्लाबो आंनि गोसोखौ रेजें खालामनो सानो। मिथिगौना, समाथ' गोबां बारलांबाय, थेवबो आं आसा खालामबाय थायो। दिनैसिमबो आंनि गोसोआ नोंखौ बिदाय होनो हायाखै। बेखौबो मिथिखाबाय, आं जिउआव हारसिंखौनो थाखानांसिगोन। गोबां हर थांबाय, गोबां सान थांबाय, नाथाय नोंनि थाखाय गोसोखांथि, आंनि अननाय माब्लाबाबो जोबनानै थाङाखै ना थांगोन। I really miss you लै मेहेर। हाखर सिङाव थांब्लानो न'नि मानसिफ्राबो बावलाङो, नाथाय आं बावनो हानाय नङा नोंखौ माब्लाबाबो। बयबो गावबागाव जिउआव मुखुब जानानै बावगारलाङो सानसेबाबो, नाथाय नों आंनि हां रोदा रोदायावनो दङ। बहा थांखो बिलाय? आं नायथारगोन सोरजों लोगो हमो। कहाँ गया बे साला? लाखि, पुलिसनि मानसिथ' नङा जानाय नङा खोमालै। र', just wait. मा खालामो बियो? ओद फाग्ला, आंखौ एथ' होसोगासिनो बियो, इमान होसोबाय। आं साला हासुनो थांनाय मानि थांफागासिनो बियो। बबाव थाखुमाखो एन्जरालाय? नोंखौ गाबज्रिनाय खोनानायनिफ्राय नागारासैलै बियो। मानसियाथ' सोर मार बिलाय? मानो नांगौ लोखिखौलाय? ए लोखि, बांद्राय रिक्स लाजायालै। उरायखानोसै नामा बेखौ direct? No, please don't. जों डाइरेक्टलि बिदि एक्सन लानो हायाना। बेबा सोर, बेबा सोरखौ नागिरमारदों? बयफ्रेन्डबो जानो हागौना बिनि। जेबो नङा दे। खेबसेल' थुनथिलिनि आखायाव फैना बाथोन देनाय बायदि देजोबगोन हां। ब्रेकआपसो जाबाय बायदों नामा? जानोबो हागौ। आं बायदि नाम गुबुनाबो जानो हानाय, बेनोथ'। बैथिं नायबावनोसै आं र', बिथिंजायनो थांदों खोमालै। नै सानबाबो। औ आयं। हाथरखियाबो फैनो बुंनाया जोंबो न'आवसो फैनाय जाग्रोबायना। औ, बेनोथ' आयं, जेबो नंला दे। फुजायाव थांनानै लेट जाबायना आरो नोंसोरबो फैबाय न'आवनो। बेनोथ', बेहाय फैब्लाबो आयासो माबा माबि बुंलायगोन नामा? आयं, टेनसन लानाङा दे। आं थासान्दियाव आबैया जेबो खालामनो हाया। जेबो खालामो आं बेखौ। नों बायदि लोगोरि थाब्लाथ' मोजांनि खोथा। नङाबा जिउनिफ्राय सासे आंगोआ आनज्रायलाङोबा ओरैबायदि हारसिं जालाङोना बाबु, मा होनबावनो आरो। आंबा नोंनि नोमायंखौ दासिमबो सानो। दे जायखिजाया, ओमफ्राय मुं दोननायाव लिंहरदो बेखौ। गाबोननो मुं मोजां दोननोसै। जागोन दे। ओमफ्राय आयं, नोंनि फना हरलाय। आंनि फनाथ' अबाय दंथाय आबा? आबा जायख्लंनासो दहाय लादोंमोन। दा आरो ओरैबायदि बेस्थ' जाबाय, नायनोनो सोलाबाखै। जोंहा नानि इलिसानि बेबि गोदान फैनायनि ना आयं? औ आबा। नोंल' मा, ओमफ्राय गासिबो आइ आफा हनै गासिबो न'खरनि बेस्थ' गोजा दासान्दि। औ, हस्पिटालाव थांलाय फैलाय, जों न'आव फैलाय, बेयाव थांलाय, जेबोखौनो टाइम मोनथाराखैहाय आबा। र' एसे नै सप्तासेसो थानानैसो एसे रेस्ट बायदि मोनसिगोन। दे दे, जेबो नंला आयं। आं माने सासे लोगोनोसो फन हरदोंमोन, आंना गाज्रि जाबायना। नै नै, हा मानोथो गाज्रि जालायखो नोंनाबो फनालाय हो आबा? ओइ, मा होनबावनो, नाख्रां नासि फुजा मेला थांबाय, दाना फना गाज्रि जाबायना गोलैनानै। बेखायनो फिरेनबाथाय बायोसोहाय आंबो। आबा दे, फैदो दे, माबा मेथाइ लाबोदोंमोन जावैसोआ, बेखौनो जमा राननो नागिरदों, जाफैग्रोदो आबा। औ दे आयं, थ'नाय, आं फैगासिनो। औ दे, फिसौ गोदानजों थांसैहाय आंहा। फारसेथिंजाय न'खरनि गोदान खुसि आरो फारसेथिं जोंहा हाथरखिनि दुखुखौ बोरैबा मोनबाय थायोलै आङो। खास मेहेरा जोंनि गेजेराव फैफिननो हानायमोनबा। मा होनबावनो आरोना, खायसेनि लाइफआव बेबायदिनो आस'खान्दा जायो खोमा। दसे थानानै थुनथुलि सनानो फन हरसै आङो। My heart, माइ जिउ, आंनि किसना। आइ आइ, हा गथ'आनो सोरखौ गोसोखांना मिनिबाय थाखोसै र' नै आबासान। औ आयै। बेबायदिजों बोरै जानो आबा? अमा बेदर सावनांगौ दे, अरफ्रा लगाय हरदो आरो बेदरा रेडि खालामखाजोब्बाय आङो, बानायदो गोख्रैनो। हाबाब, जाग्राफ्रा नेगासिनो आरो रेडि खाजोब बयबो। बेखौलाय आं बरिया हिट बानायखागोन ना आयै। औ आबा दे, अब्ला आंहाथ' उन्दुनायावल' खुनुरुखुम दसे रेस्ट मोनसै, बिराद खामानि दङ। जागोन दे, फिसौ गोदान मोननायनिनो नोंस्रा खुसियानो लाजाखायाना। माथो होनबावनो आबा, बिदिनो जायोना। आरो मुं दोननायबो दंबावो, खरसा बानायनो नोमफाया रेडि खालामगासिनो र'। न'निजों न'नि फैगोन ना एसेबाबो, बेखायनो जानाय लोंनायफोरखौ जगार खालामनो सानदों आरो। औ दे आयै। दे गोख्रै बानायदो आबा, मबाइलबो नायनो सानो, नायनोबो मोनला। बयबो बेस्थ' गोजाथारलै न'आवबो। हाजारखि आं मिनि खुसि थानो नाजाया मानो, थेवबो आं हाया मेर। नोंनि खमिखौ रावबो गुबुना फुरा खालामनो हाया। आइ आफा नों गासैबो आंखौ नागारना थांजोब्बाय। मा नोंसोर गाज्रि मोनबाय नामा आंखौ? ना इसोरासो आंखौ गाज्रि मोनो, आं मिथिला। आंनाव मालाबा बेमार गिदिर जाबा हामसिगौ मेहेर, थाब थाबैनो आंबो थैना थांथोंसै। नोंखौ गोसोखांब्लानो आंनि मेगननि मोदैया हारसिंनो फैखायो, आं हमथानोनो हाया। माब्लाबा आवगायनोसै खोमा सानो जिउआव, नाथाय गिदिं गिदानो नोंनिसिमनो फैफिनो गोसोआ। आरो सना, नों बिमाय आरो आं बिमानि जाबाय, जोंहा बाजै गैखायाना, बेबि गार्ल मोनबाय। नों थाब्ला बेसे मोजां जागौमोन ना, नों बेखौ नुगौमोन, बामनोबो मोनगौमोन। मिथिगौ नों बांद्राय मोजां मोना, थेवबो ना बियानैनि महरखौ नायब्लानो गोसोआ मोजां मोनगौमोन नों। आंबो ना दाबो खाथियाव नुथ'वाखै, फट'गा नुबाय आरो, नाथाय थांनो सानदोंमोन, लेट जाबाय। मुं दोननायाव थांसै। जोंहा रानिनो मा हैनो साननानैनो गस्लाखौनो गांनैसो लाखाबायमोन आं। नै आबा थेख्ला, हा बे आइ थुनथुलि नोम्ब'आनोथ' बबे थिजाय होदों होनदोंमोनबा दखानखौ? बे आदा कमलमोन दखान होनायथिंसो दंमोन। ए, हा बे कमल मोनथिंजायसो। र' लेंनानै लांखाथारसै नोम्ब'खौबो, बबावथ' हथ'लायना होबाय थानोसै। नों लिंबा थांगोन बियो। थाङाबा गयो आबा थेख्ला। नायलाय, ओमफ्राय आं मोनसे जिनिस बायबावनो होनबाय। हा बायला बायलि बेलाय आबा, बायबाय थाला, न'आव थांनोसै। नै मेथाइबो एसे लाबाय हो, आरो माबाफोर मोनसे नांगौबा दहाय लाखांबायना। हा बेखायनो फुजा मेला फैनो बायो हां आबा थेख्ला। दे लोखि फुजायाव लादोलाय आरो मा। ओइ बिदिल' होनबाय थायो। अबेनि लंपेन्टखौबो आदा सानाव बायना होफैनायखायसो आं बेखौनो लिंहरखागौमोन। हा बेलाय खेबसे अनना होफैनायसो आबा, नोंनोनो बे बिगुमै बायदि बायना होबाय थागोन होनबा। आं लोगो मोनिखायसो, नङाबाथ' फुजा जानो फैसाबो होलांखागौमोन आदा साना। नों आरो नोंनि आदा सान सिरि थादो दे, नोम्ब'खौ लोगो हमनानै लांसै। बबेयावबा बिथिं थांथारदोंमोन माथो। हनै हनै आयै थङालिया। आइ थुनथुलि, दिनैबा हले हमनानैसो गारखाथारगोन आं, होसो लांबाय थागोन आं। अ नै थुनथुलि आइ थङालि, आइसो फुजा मेला आंखौ माब्रै गाबज्रिथारो बे आइयाबो। नै राजधानि, हा बहा हो बहा बिरलांलायनाय? आयै आयै, हा मेलायावलाय ओरै थां ओरै फैसो खालामगासिनो नामा बेलाय? अबाव मोनथिनाय बायदि बुंखादो। ए सोरखौबासो लोगो हमनो थांनो नागिराखैथ' बियो। या थेख्ला बेथा, नोंखौ सोबानानै दा मा खालामगोन आङो? आंबा मा मिसनाव दङ आयै, नोंसोर जेबो मिथिया। ओमफ्राय आं रायलायथ'ला दे। मा मिसन? दे आइ थुनथुलि, बारा फां फुं फां फुं जाना दे। हा नोंलाय जुलाफि दखान होफैनो होनना फैनाया बबेनि मा मिसन मा टिसन बेलाय हो? आयै आयै, हा बिदिजों जागोन होनबा? नै गोख्रै थुदोसो न'आव, जोंबो जमा थांनोसै। आं एसे उनाव फैगोनलै आयै, मिथिगौना नोङो आं ना सासे मानसिखौ नागिरगासिनो। ए बयफ्रेन्डआनो गोमाखाबाय खोमालै आयै बेना। ओइ थेख्ला साला, ए सिरि थाबा र'। आं बेफोरखौ जेबो मिथियाहाय आइ थुनथुलि, थुदोथ' न'आव। ओरैनो बोथोरा बारा थिग नङा, बिदि फुजा मेला होननानै बेरायबाय थाजाया नङाना। दोद जाम्बि, हाथरखिमोननि मोनसे प्रब्लेम जादोंमोन ना, बिनिनो सासे मानसिखौ बे मेलायावनो दंबायदि मोनथारदों आं। आथ' आयै, बिनि मुंखौबो गाबज्रिनाय खोनाबाय थादों आं। हा गिथाव बाथाव, बेफोरबायदि उल्था सिदा खामानियाव मानो हाबसननो सानोहाय? हा बेबा सोर जाखो? नों बोरै मोनथिनांगौ जाखो? अ मानो मोनथिया जानांगौ जाखो दे? सासेखौ मोनदावबानो फारि फारि मोनथिगोन ना। दुनियाव एसे बुरजा नाम दङ, हा बेबा सोर? होमबाबोथ' ना आयै, माने आं मेलायाव मानो नागिरदों मिथिगौ ना, बेफोरबायदियाव चान्स थायोना फैनायनि, एसे बुरजा बोजों बोजोंनि मानसि फैनाय। होमबाबोथ' सिनायाना नोंहाय, माब्रै मा होनना सिनायगोनसै? मा बोरै सिनायनो? मानसियाथ' बे बेफोरबायदि गेंआव दं नालाय, एसे बोरैबा खथारनाक नुखागोन खोमा ना, एसे बोरैबा नुखागोनदांलै आयै। आथ' जाय लिंफैदों, माने गाबज्रिनाय खोनादोंना आङो, एसे बोरैबा नुखादों मानसिखौनो। आं बेफोरखौ जेबो मोनथिया, थ'दे थ' न'आव थ'। मालाया मा जानानै थांबाय आइ बेफोरबायदिनो गिथाव बाथावजों, आरो नोंहा बेफोराव हाबसनबाय थानाय बेलाय। जामबिलाय, बे मानसिखौ हमनो मोनबा मोजां जाथारगौमोन ना, बेल'सो मोनथियो नालाय। हाब, पुलिसानो बेफोरबायदिखौ हमनो हायाखै आइ, हा नोंलाय बोरै? नै जामबिलाय, थुनथुलिसो आङो, थुनथुलि। आरो बे लोखि नामा राबन साला, बेखौथ' हमखागोन आं। दे दोन आइ, थुदो थु। बे सिख्लाया आंखौ मानो नागिरदोंमोन? जेन'बा आं नङाबो जानो हागौ, थेवबो मुङाथ' आंनिखौनो बुंदों। बाट बुहुमावथ' गोबां आंनि बायदिबो मुं थानो हागौना। नै आबालाखि। औ आयै, नों दाबो उन्दुवा आरो? नोंबो हा दासो फैबाय, नेनो नेनो नोमाया नै माला जेदो थांफ्रांखो। अ थांदो थां आयै, उन्दुदो, गाबोन फुङाव रायलायनोसै ना। दे आबा, ओंखामाबो खुरना दोनखादों आङो। जाथ'लालै आयै आङो। हा मानोथो जाया जानांगौ जाखो आबा? मेलायावनो माबा माबि जाबायलां आयै। दे, गुड नाइट। दे, दसे थाना उन्दुदो आबा दे। मिथिया मानोबा दासान्दि गोसोआनो बोरैबा उसु खुथु मोनगासिनो। माबा आंनि जिउआव माबा खैफोद फैसि, माबा जासि। आं जेखि जाया मानो नांजाया, नाथाय आंनि फेमिलिया माबा मोनसे जायोबा आं एकदम सहायनो हानाय नङा। मोनसे टाइमावबो बै सानखालि आं जा खालामबाय, बसआ मोनथिबा मा जागोन जेबो हमनो हाला। जानो हागौ दाथ' मोजां फैखाबायना बे, बेनिख्रुइबो बांसिन आं खोन्थानोथ' सानो बिनि हिनजावनो जे बिनि फिसाया थांनानै दं, बोरै लोगो मोनगोन आं। नाथाय आं बेखौबो हाया, गिनायबो मोनो आंनि फेमिलिनि थाखाय। सैथोखौ मिथिना आंनि न'खरा सिलिंखार जायोबा, आइ बुरै दङ, बिनानाव सासे दङ आंनि, नायल' जाल' जा खालामो बिसोरनि थाखायसो खालामो आं, बिसोरनि थाखायसो थांना थायो आं।